फदे राजनीति खाइबा सागनो सिनिया ताखो भाई ताखो बोलाये कैसे सेना लाये 70 साल बोध मने फाटाने बड़ो मुख्यमंत्री साका आमरे बागै बस काम जों फाटाने बड़ो ते मुख्यमंत्री नालिया जोदि बस काम DPF सं जे सामानि मतें यांचे जों आइनो चिनि तमा नायखाय तंको आइनो तमा चिनि तंको नायजानाय बिचार नायजानाय तंको आबोनो इंटरनेशनल कोर्ट जस्टिस जरा चिनि मिस्टिके जमातिया बिचार नायदेखो ताको पेबो कुक्सो आबोने बागै बस कामे तेइसो सारा त्रिपुरानि बड़ो खानाय नारे नरमनो जों 70 साल लोका नरो तिनि खरब सापनो आदि हांके आंसिम लोक थांबांनाय ने के खरंति साराया तिनि मिस्टिकेनि नेतृत्व जों खरंति साउतंगो सबमिट खेमाया आबदे केनमा लिडार अबैदे तिनि त्रिपुरा सारावनो बिसकावो थांगे दैथानाय आबो माइ सरेना हा मैडम नि सामु हा इंटेलेक्चुअल नि सामु जों जुगे बिरि टं खाने माने सामुसे आरो मन पांदावो देतावो टीपीएफ न याव सैसुनाय टीपीएफ न याव दै थानाय टीपीएफ न हामिया साराय अब सालहा गयमा काम बायके ब्राह्मण पीके मैडम नि नेतृत्व दिखिए पीके मैडम नि याव दिखिए सालहा ब्राह्मण तिब्रा हावो फ्लाइट जुं फुनाय आरो नि जुं जिनि तिब्रा सारो कामा केमचिए सामुंतावनाय नानै बिसकावो जुं खासिरु याहिंके जिनिबो बिरमानले जुं बदैखेनो दंनाय आरोनि आंत्रे काउ बिसिक बांलावरिया रे पचिनि सानिमक बांमा दङ आरो म पान्दावो आं हाकचाल सामफा माइ खरां खाने रावनोफो आनि ताखुम खुम माम फारावनोफो नांत्रे आनिस्ले काहाम के सिनाय रंनाय कामा खेवाइ सौये जुं सौये साफानिम सुबथाय बरारासि नसाबतोय फ्यूचर जेनेरेशन नि बपांदो वाइन संगे जुंजो तो सामुताने नाने हा आरुनि कि प्रहावो 2023 दिन कि प्रहावो कि प्रसार नि बपांदो फ्लाइनि सिचुएशन जरा सोफाये तोहा आबनो जुं फ्लाइ खेये फ्लोनाय आसु सायनो आनि काउ समरो नमथासिनाय आसु सायनो DPF लोंले जिनि पीके मैडम आयो लोथो बिनि यावदें के जिन तिब्रा हा रूल खियाथो जिन तिब्रा साराव दायफै योमो साल माइसिथु जतन हामबाय तेरा खाकसां नों बुफांगै तेमाने बागै सफफा सगै तं बुसका सियार यांगै तं फ्रंके नोंसि फुनुंना नोंमाने नोंसि सिरना नोंमाने तिने नों बुफांगै बुसका सुगिया माने सावै तंफनो नों तिनि बाहाय बुसारनो नों तिनि रय तं बुसा थैना ने बागै निनि थानिसबा पाइखांके नों आनिनि ओरिजिनल बुसारनो बुथारनो ने फादे राजि तं नै जेफ्रो जों सुंगो आफ्रांके इंडिया हानो नायकलै तंगैरो जवाब बद उंगै थांखा आ जवाब बद उंगै थांबाय तिनि 2014 नि सिमे ओहानि साजक ओहानि बुरायंगै हा मामाय दागेजाक मैडम पाताल कैना जमातिया हनै तैफ्राहा सिनि हा तैफ्राहा बरद हनै हा सिंगै तंखांखे पान्जाब शासन खाय तंमाहाय बिहार शासन खाय तंमाहाय मिजोराम
मिजु शासन खाय तंगमोहाय तैफ्राहाबो तैफ्राहा बरफ दफानि हा आंखे बरफ दफानि शासन नंनानि नांनाय हनै 2014 नि सिमी 125 जना बे आचायो तिनि 14 नि सिमी 22 जना खरां चरिया खलायो तिसावै फाइखा ताखुरो बुखुरो आवाज सेवानि बागै कहा तै प्रसारनि बागै कहामले फिया तै प्रसार बक्सा बसु सारो पाताल कैया बोला लगे ईपीएफ खाने रंग खांके दफानि बुसु सिंसिफु एंटिटी प्रसिंसिफु एंटिटी प्रसारो बाहाय बांका साग्रामलिया साबा एंटिटी प्रसा साबा तै प्रसाना हाजार नहीं जनसाधारण नुबो ताबक सुजरातै बिचार खायनान मया